guys, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव बहुत गोबाव भिडिअ होनाय जायाखैमोन आंनि चेनेलाव मानोना बहुत पर्सनेल इश्यूज दंमोन ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनो सानफिनदों नोंसोर जुदि इन्टारेस्टेड बा नायलां आंनि भिडिअफोरखौ आरो दिनै मोनसे रेसिपि बानायनो ओंखारदों बे रेसिपियानो जाबाय पुलाव ओमफ्राय चिकेन कारि जोंना दाबो पुलाव बानायनाया जोंना जगारानो फैथ'वाखै दाबो ओमफ्राय जों दा बानायगोन नोंसोर नायलांबाय थादो ना मा होनो गाइस अरखौ फोजोंबाय जोंना जारौ मोना ओमफ्राय नै जों जगार लाखाबाय जोसा माइरं ओमफ्राय पुलाव बानायनो ओमफ्राय काजु बादाम इलाय महारानि खाथियाव जिरायनानै ओमफ्राय पियासफोरबो हाखाना लाखाबाय दाहाय माने भाजियाव होनो दानो देना लाखाबाय आरो ओमफ्राय जोंना काजु बादामफोरानो एसेल'सोमोन मानोना मोनाखैनो हनै सानैया नुवाखै माबायदि गेलेदों बाख्रायलायदों जोंबो उन्दैयाव मासे हाब्रु मानि गेलेयोमोन बिसोरबो दा एन्जय खालामदों ना मा होनो पियासफोरखौ हाना लाखाबाय आरो दा इजि जानायनि जारबा पियासखौ हागासिनो दं फानलु पियास सानै जारौ दं जारौ सानैखौबो सासेखौनो जारौ होनबा सासेयाबो मा होनफालायो ओमफ्राय साराय दुंनाय लोगो लोगो जोङो घिखौबो होखाबाय हनै घी दुंनाय लोगो लोगो जों काजु बादामखौबो होना होबाय काजु बादामखौ एसे एवफ्रामना लानांगौ नालाय ओमफ्राय काजु बादाम दालचिनि मा दंमोनथाय लंबो दंमोन नामाथाय एलाइचिखौ एसे ब्राउन कालार जाजासिम एवना लाबाय ओमफ्राय सिनिबो एसे होना होदों गोदै जानायनि सिनि होना होबाय साराया दुंखावथारबाय हनै ओमफ्राय जों दा जोसा माइरंखौ होनानै होबाय आरो जोसा माइरंजोंबो पुलाव बानायना जानो हायो जों बासमति राइस जिरा राइस जेबोखौनो मोनासै ओंखायनो जोङो जोसा माइरंखौनो माबानानै बानायबाय आरो ओमफ्राय दैबो होना होबाय दसे एवफ्रामनानै ओमफ्राय खोबहाबना होनोसै मोननो थाखाय दसे टाइम अराबो मोजां जोंगासिनो बरियाके ओमफ्राय एसे एरना होबाय सिंफोरनिया मोनाना किसुमाना ओंखायनो एरनानै होबाय आरो मोजां नुदोंना गाइस प्लिज कमेन्ट लाइक शेयार जारौआ फानलु देगासिनो ओमफ्राय ओरैजाय बाजैया जिरायना दं ओमफ्राय सासे जारौआखौ आलु जिरगासिनो दं ओमफ्राय आं आरो पुलावखौ एवगासिनो दं आरो मा इयो सामब्राम गुफुर सामब्राम गुफुरखौ एसे देग्लिबावबाय आङो कारेन्ट गैयामोन ग्राइन्डार इउज खालामनोबो ओंखायनो जोङो थबसिङावनो देबाय मा ग्राइन्डार साइन्डार थानो रोंगौ नङा होमबा थबसिङावनो देला देलि जाबानो जानायखौनो ओमफ्राय नै चिकेन कारि बानायनो बयलार बेदर लाबाय ओमफ्राय पियासाथ' दहाय हानायखौ नुखाथारदों दा हाखाबाय आरो ओमफ्राय नै पुलावाबो रेडि जाहां जि गोथाव मोदोमदोंना जोसा महारानिया देलाय मांग्राया बाब्रि थिखोलायदों खानाय कालार खालामनायानो माबा खानाय मोननायसो होनजाजोबो बयजोंबो लाजिथाराबै उदांगालि इस मेगन खेबलायलायदों हाय होन दे हाय मा खबर होन बयबो इलाय हाथाया दंना गैया हाथाया एन्जर लांजोब्बाय जोंना पुलावा मोनबाय नै नायदो बिदि थान्दा बोथोराव पुलाव चिकेन कारि इफोरखौनो संनानै जानांगौ माथो खालामनो आरो अखा बोथोरावलाय ना लकडाउनाव जारो ओंखायनो जों सानबाय कि फैसा खांलायलायनानै पुलाव संजानोसै ओमफ्राय दखानावबो बासमति राइस बा जिरा राइस लायनो थांबाय गैया दखानावबो मोनासै थ' जों सानबाय कि जानांगौखौथ' जानांगोन जानानैसो गारगोन होननानै जों जोसा माइरंखौनो संबाय बेदर एवनो सारायखौ जाननानै थावखौबो होना होबाय
अराबो ब्ला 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 जोंगासिनो दं ओमफ्राय जगारफोरा नुखाबाय दा दहाय देनाय पियास फानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय आलु जिरनायाबो बेदराबो दा साराय दुंबाय लोगो लोगो पियासखौ होनानैसै नायलांबाय थादो दे बेयाव मा अबस्था जागोन बिहा लागाव मा स्लेट स्लेट एवना जानोसै नामा पियास हरनायानो बिदि माबा संनो रोंथारि नामालै बेलाय पियासखौ ओमफ्राय एवना होबाय ब्राउन ब्राउन जाजासे प्लेटखौलाय माबायदि गलांहोखो बियो ओमफ्राय मस्ला मस्लिफोरखौबो होना हासिगोन आरो दसे एवफ्रामना लाग्रोनांगौ नङाबा गोथाव जाया बेदर होनायनि सिगां मस्ला मस्लि माबाफोरखौ आरामनो माबानांगौ ओमफ्राय पियासफोरखौबो देना लादोंमोन नालाय होना होबाय बेखौबो होमबाथाय गोथाव जायो ग्रेभि ग्रेभिनो ओमफ्राय पेकेट मस्ला मोननैसोबो लाबोनाय दंमोन बेखौबो होना होदों जिरा पाउडार चिलि पाउडार ओमफ्राय चिकेन कारि पाउडार ओमफ्राय आरो मा दंबावोमोनथाय बावलायलांबायसो ओमफ्राय एरना होगासिनो अरा जि ब्ला ब्ला जादोंहाय खामथाबलाय लांसिगोनसो बे अरखौ एसे खमायना लाबानो जायो रोंथारा मा जागोनलै ओमफ्राय बेदरखौबो होना होबाय दानि आइनै ओमफ्राय बेखौ दसे एवनोसै आरो एरना होबाय थानोसै दसे एरनानै मस्लाफोरखौ नांहोजोबनांगौ आरो बेदराव सिं सा गासैयावबो होमबासो हाबगोन नालाय रसफोरा गोथावनो जानोसैलै गोथावनो जानोसै एरनानैनो लास्टाव थाङै थुङै मा खालामगोन बुंहरदो दे दसे खोबहाबना होनांगौमोन ना हालदै सालदै होखाबाय ओमफ्राय जोंना आब'आ बिराद मावथि दानिया एरनांसिगोन आरामनो मोजां नुदोंना बा बेदरखौ नुनानै जानो लुगैबायलां नोंसोरसो जानो लुगैदोंना लुगैयाखै खोन्थाहर दे कमेन्ट खालाम बे बेदर एवनायखौ नायनानै जारुवासो एवबावदों नुवाखै एफा दुलुर दुलुर गथ'आ एवदों दानिया दै होनानै होबाय आरो गोथावनो जानोसै नै नुनानै लुगै लुगै टेमटेना टेमटेम मा जोंना बेदराबो मोनबाय नै रेडि जाबाय ओमफ्राय ओरैजाय पुलाव दानिया जानोसै जोंना ओंख्रिया मोनबाय पुलावाबो जाबाय दानिया जों जानोसै नायदो नोंसोरो ओंखाम आइलाय पुलाव आइलाय पुलाव बरियाके जानोसै
मोनसे बेदरखौ बै मानसि बिसोरनो थोरसियाव होनांगोन बेदरखौ र' होबाय माथो नै थोरसिया बे मिथिया माबायदि जादों हा गोथाव जोंथि माबायदि जादों हा गोथाव जों दानिया जानोसै गोथावनो दारौ गिदिर देखौ जानानै लोगो होजोबदो बयखौबो जानानै नायदो माबायदि नांदो